बे समाव आं दंफैयो काकय सारियालिनि मोनसे काकय सारियालिनि मोनसे गिदिर एक्सिडेन्ट जानाय नुनो मोन्दों बे जाथायखौ आङो दिन्थिफुंनो नागिरदों प्राइम 24 हेडलाइन्सनि गासै नायगिरिनिफ्राय आं दिन्थिफुंनो नागिरदों गगामुखनिफ्राय फैबाय थानाय मोनसे डाम्पार गारिया बेखौ मोनसे बाइकखौ सौग्रावनानै गोबाङैनो जखम खालामनानै थांदों आरो लोगोसे बे गारियाव दंमोन बालिजों लोगोसे गारियाबो बेलथायो बे जाथायखौ आं नोंथांमोननो देखायनो नागिरदों बेनो जादों गारि डाम्पार गारि बेनो बालि लाबोबाय दंमोन गगामुखनिफ्राय फैबाय दंमोन गगामुख साइडनिफ्राय बगिनदीनिफ्राय बेयो फैबाय दंमोन काकय सारियालिनि जायगायावनो बेयो गारिया गोबाङैनो जोखोम जानानै गारिया बेलथायबाय लोगोसे साखाया बेरफुलांदों गोबां लुट दंमोन गारिया बालिजों लोगोसे गारि गंसे बाइकखौ आं दिन्थिफुंनो केमेरामेनखौ आं खावलायबाय গাড়ীটো বাইকটো হেফালৰ পৰা আহি আছে গাড়ীটো কোনফালৰ পৰা আহি আছিলে এইটো হেফালৰ পৰা ভুৱনেশ্বৰ পৰা আহি আছিলে এইটো লগতে বাইকটো কোনফালে হেফালৰ পৰা ইফালৰ পৰা চিনি পায় নেকি আপোনালোকে বাইক নাই নাপায় চিনি ভৰিটো ফটো মাৰিব লাগে আকৌ जनानै एसे बेलेगाव गोलैदों होननानै मिथिनो मोनदों रायजो राजानिफ्राय जोङो बेखौ एसे दिन्थिफुंनो एसे उसुबिदा जानानै जों बेखौ दिन्थिफुंनो हानाय नङा बगिनदीनिफ्राय फैबाय थानाय मोनसे डाम्पार गारि बे डाम्पार गारिया माने बेलथायनानै थादों लोगोसे बाइक सालायना फैबाय दंमोन मानसिया बेबो एसे गोबाङैनो जखम जादों गारिनि नाम्बारखौ जों नुस्लाबाखै गारिनि नाम्बारखौ जों दा दसे उनाव दिन्थिफुंगोन गारिनि थासारिया दा बायदि हालोदाव गोलैनानै दङ गारिनि नाम्बारखौ आं खनसे बुंनो नागिरदों AS22C 1691 गारिनि नाम्बारा बे जादों डाम्पार गारिनि नाम्बार AS22C 1691 बे जादों डाम्पार गारिनि नाम्बार बगिनदीनिफ्राय फैबाय थानाय समाव गोबाङैनो मोनसे एक्सिडेन्टआव बे गारिया बेलथायलांदों लोगोसे बे समाव जों ड्राइभारखौ नुनो मोनाखै ड्राइभारा खारबाय जानांगौ उनाव एसे मिथिसिगोन समजों लोगोसे जोङो मिथिसिगोन उनावहाय on थांलाय